Halo लोगोफोर नै आं दंफैयो सिसिमुख आंनि अफिसाव आं दायो सासे जोंहा मिसिं कमिउनिटिनि सासे एक्ट्रेस लोगो मोनबाय नै बिथाङा हाय गना हाय आं लोगो मोननानै ओरैबायदि गोजोनबाय बिना न'आ जाहैबाय जोंनि ओरैजाय अफिसनि खाथियाव ओरैजाय खोलाहा आंनि अफिसनि खाथियावनो आरो बेबो माने जोंना बेयाव फैनायखाय आंबो दसे लोगो मोननानै एसे रायलायबाय रायलायनायजों लोगोसे ओरैनो भिडिअबो लाबाय आङो नोंथांमोननो खोन्थालांनो होननानै जोंना जोंनि बायदेवनि मुङानो जाहैबाय Dimpul Doley नोंथांमोना नुदोंना नै हाय हेलो खुलुमबाय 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 या ओमफ्राय आं खोन्थानोसै ओरैजाय दंफैयो जोंहा बिमाबो दंफैयो माबा देखबाय दिमरावबो नै ओरैजाय जाहैबाय बे जोंनि अफिस स्टाफ ओरैजाय जाहैबाय जोंहा नैबे बे सोरमोनथाय बियो मा न बिमा बे जाहैबाय गामिनि आरो बिसोर जाहैबाय ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय आङो लानोसै दायो ओरैजाय खाथियाव लानि र' नोंथांमोननो खोन्थानोसै जास्ट माने बारा गोलाव भिडिअ नङा बे जास्ट माने ससेल' आरो बारा गोलाव नङा दा जास्ट 20 मिनिटनि थाखाय नै हाय नमस्कार नमस्कार लाबाय नै आंजोंहाय होमबा आं माखासे आरो खोन्थाबावनोसै ना आंना माखासे বাইদেউ আজিলৈকে কিমানমান ভিডিঅ' বনা হ'ল জানো পাই সুধিম এতিয়া আৰামছে ভালকে হ'ল বাইদেউ আজি কিমানমান ভিডিঅ' মোৰ ফুল ফিল্ম হৈ গ'ল 15খনমান বেছি হ'ল আৰু এনেকা শ্বৰ্ট মুভি নাই এনেকুৱা নাই কৰা আৰু শ্বৰ্ট ভিডিঅ' কৰিছোঁ বাৰু মিউজিক ভিডিঅ' কৰিছোঁ এতিয়া আৰু বৰ্তমানলৈকে হেৰি আছেনে নাই শ্বুটিং আছেনে নাই শ্বুটিং এতিয়া নাই ন শ্বুটিং কৰি কমপ্লিট হৈ গ'ল ঘৰতে আছে ন আৰু মানে কেইদিনৰ পাছতো প্লেনিং আছে চাগে কাৰোবাৰ লগত এগ্ৰিমেণ্টটো আছে চাগে প্লেনিংটো আছে কিন্তু কনফাৰ্ম হোৱা নাই বাৰু কনফাৰ্ম হোৱা নাই ন বৰ্তমানলৈকে এগ্ৰিমেণ্টটো হোৱা নাই আৰু ন एग्रीमेंट নাই হোৱা नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय जानांगौ सोबबो नङा होमबा बे बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय